हाग्रायाव थायो नोङो नों बहा थायो नोमोन हाग्राबारि हाग्रायाव थायो हाग्रायाव सोर थायो मैदेर मोसा लख्रा दंना गैया दङ हा दङ मैदेर मोसा लख्रा गोनाङाव नों मैदेरखौ गिना गिया मोसा लख्राखौ गिना गिया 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 आयौ मैदेरासो नोंखौ गियो नामा आंजों खमलायनो फैदों नामा खमलायाखै हा गैया दे आं नोंनाव सोंनोसै बाबु नोंनि नामा मा नाम सिनसन बबे जायगानि नोंलाय गामिया मा जायगा मा गामि हाग्राखौसो मोनसे नामा हाग्राबारि हाग्रायाव थायो नोङो नों बहा थायो नोमोन हाग्राबारि हाग्रायाव थायो हाग्रायाव सोर थायो मैदेर मोसा लख्रा दंना गैया दङ हा दङ मैदेर मोसा लख्रा गोनाङाव नों मैदेरखौ गिना गिया मोसा लख्राखौ गिना गिया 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 आयौ मैदेरासो नोंखौ गियो नामा मैदेरासो नों बेखौ गिबावो मोसा लख्राया नोंखौ मा खालामो जेबो खालामा जेबो खालामबावा नों ओंखाम जायोना जाया जायो मा जायो न'आव जायोना हाग्रायाव जायो न'आव माथो हाग्रायावसो थायो नोङो न'आव थायोना हाग्रायाव थामारो नोंलाय न'आव न'आव अब्लालाय माथो हाग्रायाव थायोना हा ना ओंखाम जानोबाल' न'आव फैयो नामा हा बेनिफ्राय हाग्रायाव थांफिनो न'आव उन्दुयोना हाग्रायाव उन्दुयो नोंलाय हाग्रायाव सोरजों उन्दुयो मोसा लख्राजों थोद मा मोसा लख्राजोंसो उन्दुग्रोमोन नुबायना नै नों इसोरनि फिसा नंगौना नङा नंगौ इसोरनि फिसा अब्ला नों इसोरखौ अननांगौ ना अनो होमब्ला मानोथो न'आव थाया नों दिनैनिफ्राय न'आव थागोन ना थाया थागोन हाग्रायाव थाबावगोन नामा थाला भुत पेटा जिब जुनारफ्रासो हाग्रायाव थायो नोंथ' मानसिसो ना इसोरनि फिसासो नों मानो हाग्रायाव थानांगौ थागोन ना थाया दिनैनिफ्राय न'आवलाय थागोन मानि थाखाय नों हाग्रायाव थानो मोजां मोनोमोन मोजां मोनो हा मोजां मोनो हाग्रायाव थानो मोजां मोनो न' दं नामा हाग्रायावलाय गैया हाग्रायाव मा दं बहा थायो मा उन्दुयो नों हाग्रायाव जायगाया मोजां हाजो दन्दराव जानला मोनला थायो हा बेसे गोबावसो नों हाग्रायाव थानाया गोबाव जाबाय नामा हाग्रायाव थानो हा ओमफ्राय नों लेखा फरायदोंना फरायाखै फरायाखै फरायदोंमोन फरायबाय गारबाय नामा हा गारबाय नोंहा आइ आफा दंना गैया दङ आइ आफाखौ अननांगौ ना अनो नों गिर्जायाव थांना थाङा आङो गिर्जायाव थांनोब्ला न'आव थानांगोन नों न'आव थायोब्लासो नों इसोरखौ मोनगोन आइ आफानि अननायखौ मोनगोन ओंखाम मोनजागोन हाग्रा बंग्रायाव मानो थानो लुबैयो नोंलाय न'आव थाथेनो मोजां मोना नोङो बहा बहा थाङो नोंलाय बुं बबे बबे जायगायाव गिदिङो नों बुं आं गामि हा आवसेन्टार जायो हा जेवरि दखान बहा बहा थाङो दे बुं आवसेन्टार मा सेन्टार जेवरि दखान हा जेवरि ओमफ्राय नोङो साहा दखानाव साहा फोलोंनो थांना थाङा थाङो हारसिं थाङो फैसा दंना गैया नोंहा गैया ओरैनो मोनजायो नामा ना नोंनो ओरैनो होयो होयो गिनानै होयो मोसा लख्राजों थाग्राखै होयो साहा दखानफ्राबो बेनो ओरैनो होयो ओइ दा नोंहा आइ आफा फैदोंना फैयाखै बाहाय माबा फैदों हा माबा फैदों बाबा फैदों बाबानि नामा मा नाम रन्जित लेंहरनो हागोन ना हाया हायो लेंहरनाय बाबाखौ लेंहरनाय लेंहर ओरै आखाइ फारिखौनो लेंहर दे मा ओरैखिलाय ओरैजों बोरै फैनांगौ बेलाय गोलाव आखाइ फोलाव दे माबा ओरै फैनांगौ आखाइ फोलाव दे बुंहर ओरै नङा फोलाव हर दे लेंहर फैगोन ना फैया माबा फैगोन ना फैया हा नै बाबा ओरै फैदो बे सोर बे बाबा बाबा नों बाबाखौ अननांगौ ना अनो जिसुखौ अननांगौ ना आइ मारिमखौ अननांगौ ना नों माखौ अननांगौ ना बिदा फंबाय साबसे दं नोंहा बे हारसिंल' सासे दं बिदा बे लेखा फरायना फराया फराया फरायनो होयो थाङो फैयो थाङो फैयो थाङो फैयो जानानै थाङो ओमफ्राय बे स्कुला सुटि जादोंबाथाय
हाखु दाखु बे खारबोसिगोन बे बयनिसाय सिगां फैगोन बयनिसाय सिगां फैनानै बियो थारमाने न'हा ओंखाम जाफैगोन ओमफ्राय आरो ओंखारलांगोन आरोबाव बेलासे जायो आरो स्कुल हाबिहा बहा थाङो बेलाय बांसिन माने बिदिनो बेरायलाबोयो मालायनि न'फोराव बिदिनो सेन्टारफोराव सोरजोंबा गारि मटराव गाखोलाङो बिदिनो मथथे सोरबा खामानि मावनो लिंबाथाय थांबाय खामानिखौ मावहैबाय सानसे गोजोन मावबाय ना ओंखाम ना दै जेबो माने फात्ता गैया ओरैबायदि बे मा जायामोन आगोलाव बे जेबो जायाखै जेबो बेमार जायाखै बेमार गैया बेहा माने माथो गिदिंलाबायग्रा बेमार गिदिंलाबायग्रा बेनि बेरामा गिदिंलाबायग्रा हाग्रायावबो थामारो नामा बे हाग्रायावलाय बिदि थाया माने गोदो बै लोगोफोरजों माने दाउसिन नागिरनाया माने हाग्रा हुग्रा हाबनानै माने बिदिनो माबा खालामो गोसोआव दं ना नों दाउसिन नागिरो माजों नागिरो सिलायजों ना राइफलजों ना मा रबारजों दालाय दंना गैया रबारा दङ लाबोफादों नामा लाबोयाखै बहाथो दोनमोनलाय न' दं लाबोफादों लाबोयाखै मालाबा लाबोदो आंनो हा आं सानैजों नागिरगोन दे नागिरबागोन नोङो मा दिनैनिफ्राय नोङो न'आव थानानै इसोरखौ खुलुमगोन ना खुलुमा खुलुमो खुलुमगोन मोजां न'आव थानानै आइ आफाखौ बे नोंनि मा जायो बाबाखौ खुलुमनो हागोन हा खुलुम बाबाखौ खुलुम अब्लासो नों बोर मोनगोन दे बाबाखौ खुलुम बाबा खुलुम लाजिनो नाङा खुलुम बाबाखौ खुलुम बे माबालाय नोङो बेखौ मिथिना मिथिया मिथिया बेखौ नों मा जायो बाबाखौ नोङो खुलुमनो हागोन हाया हागोन हाया मा दाय जादों मानो हाया नोंनि मा दुश्मन जादों नामा जायाखै हा जायाखै मानो खुलुमनो हाया हा मानि दुश्मन जादों नांलायदों बुलायदों नामा मालाय माथो खुलुमनो हाया ना नोंखौ खुलुमनांगौ हा नों बिफाखौ खुलुमनो हाया होननानै नोंखौ खुलुमसै नै ना आं खुलुमनांगौ हा नों बिफाखौ खुलुमब्ला बोर मोनगोन दे खुलुमदो दे खुलुमदोल' दे खुलुमदो खुलुम माथो हाग्रायाव थाग्राबायदि मैदेर बायदि जाखो नोंलाय हा खुलुमनो हाया मानो नों राजाखाय खुलुमनो हाया नों राजा दा बिर जोहोलाव नों राजा नंगौना नङा हा नोंगौ नों राजा मा ओंखायनो खुलुमनो हाया नोंखौ दिनैनिफ्रायनो मोजां आं नोंनि थाखाय आर'ज खालामगौ आं हामबाय होयो आइ मारियामखौ आरो जिसुखौबो हामबाय होयो ओमफ्राय आंनि आलफनसाखौबो हामबाय होयो आंनि टिसमिनि होनायाबो आंनि मुङा राबिना नार्जारि हाबिगाव पारिसनि आरो माजबाद हाबिगाव पारिसनि ओमफ्राय आं आलफनसाखौ बारा गोबावथ' लोगो मोनाखै खनसे ना खननैल' नुदों आरो ओमफ्राय दायो जेनेबा आं टिसमिनि होनाया बेनो नानि आलफनसानि हाखौ लांनानै मोजां बे आंनिया बे फेन्दाया गिलिर मिजौनाय जादोंमोन आरो ओमफ्राय नानि आलफनसानाव बिनानै नानि आलफनसा नोंनि बे मांखरनिफ्राय लाबोनाय हा बेजोंनो आंनि बे सानाय मिजौनाया मोजां जागोन होननानै आं फोथायो नों आइ मारियाम आरो जिसुनियाव बिसोरना होदो नानि आलफनसा होननानै आं बिनानै फुननानै लाबाय आरो अखानायनिफ्रायनो गैला बेनिफ्राय आरो आंनि फिसाला स्टिफान दिनै बेबो माने उदै सादों होनबाय थादोंमोन आरो ओमफ्राय उदै सादों होनबाय थानायखाय नानि आलफनसानि हाखौ आङो गेलासाव दै लगायनानै लोंहोबाय आं ओमफ्राय दा बेखौ लोंनानै मोजां जादों दा सिरि जाथ'दों जेबो बुंथ'वाखै ओमफ्राय आरो आंनि फिसालाया नानिनावहाय बिनानै दिनैहाय आंनि फिसाला सेभेनारियाव दंहैयो तामुलपुर सासिबो डनबस्क' स्कुलावहाय नानि आलफनसानाव बिनानै आं मोनदांखादों नाथाय दुखु मोनो नानि आलफनसा थैनाय समाव आं फैनो हायाखिसै आरो बेनि सारादु समाव आंनि फिसाला सानैया राजस्थानाव फरायोमोन आरो बेखौ लायनो थांनायावनो आं बिनि सारादुखौबो आं फैनो हायाखिसै बेनिखायनो दुखु मोनो थेवबो नानि आलफनसा आंनि थाखाय बेसे
जिसुनि आरो आयरन बिसोना होनानै दिनै आं बिनि बिनायावहाय बुहुद आं प्रमान मोनगासिनो दं आरो दिनै आंनि फिसाज्लाया सेभेनारियाव थांगोन बे नानि आलफोनसेया बुंदों आनै नों सिन्था खालामनाङा नोंनि फिसाज्लाया पास जागोन आरो सेभेनारियाव थांगोन दिनैसिम दा जेबो माबा गैया आरो दाख्लैहाय फन खालामदों मामा आं फरायनो हाखादों आंनि माबा नाम्बार लाखिखादों आङो बिदि होननानै आं दाख्लै खबर लाहरनायाव आरो दाख्लै माने देवबारखालि फन खालामहरनायावहाय दा आरोबाव नैबे माबायावहाय साबाय थादोंमोन आरो आंनिया गोदोनायाहाय बे नानि आलफुनसानि हाखौ आङो फुनना लानानै ओमफ्राय लोंनानै आं बेजोंनो मोजां जादों दा आं नानि आलफुनसाखौ हामबाय होयो आरो आइ मारियामखौबो हामबाय होयो आरो जिसुखौबो आरो ब्रादार दिमालखौबो हामबाय होयो आंनि बुंनाया एसेनोसै आखाइ खबना होदो जिसुआ बाख्नायबाय